बसआथ' जोंखौ बेदर लायनो होदोंमोनलै फैसाया बहा बसआथ' आंनो फैसाखौ 20 थाखाल' लांदों 20 थाखानि बेदर मोनो जानो है लाना फैदां दखानाव दंमोन है नालाय फाग्ला लाबो नो 20 थाखा लाना फै ओ नोंथां ओइ आबौनि मुं लाना फै जागोन नोंथां जागोन सिन्था गैया ओइ दे जागोन दे नोंथां टेस्टि दिनैबा हले हख्लायनांसिगोन हाहाहा स्पेसियेल अमा बेदर आया बे आसोलनि सावनायखौ माबा मोनसे खायदा बारि खालामना लांथारनांसिगोन आं आयै मासि गोथाव सावबाय दंब्रा सुवादालाय जानोसो लुगैसोथारबाय आंहा आइडिया सावबाय थाथों र' सुवादा खायदा बोरै खालामथारगोनलां दै लोंथ'बाय र' सुवादा बे सानसानसो सौख्लायथारनांसिगोन Hei, nama ranstar sekali beda ya na. Langsung tan siang. Salah jago bero. Ayah, बेदरा मा जाखो सोर लांखोलै साला सोरनि आखल जागोन बेलाय मालाय एफा गोथाव जानो नागिरबाय मा जाखो इलाय अला र' नागिरहैनांगौ जाबाय आं मोननांगौबा खिन्थु गारखायालां थांनि र' जानाय नङालै बेखौबो लांफानांगोन खावगारगोन सोरबा ओइ नोंथां सावना लाबोखाबायलां सावखाजोबना लाबोबाय सिन्था गैया बेदर सावनायफ्रा मोनग्रा मोनाखै बे सुवाद माखानियालाय है मा सिन्थायाव आगदा जागोन बस मोला मोसि साला दाबो थानो रोङा ओइ नोंथां बेदरा जाबा जाग्रा जासिगौमोनलै उलै नोंथां है बस फैगौ ओइनि nih bos बेदरा रेडि जाखाबाय नंगौ नामा सोला दोनाखैथ' नोंसोरो है सेक्रेटारि नायलाय थिगैनो दं बस औ सोलाग्रोनि आं बेदरा सोर सासे सावनाय ओइ गिलास हरदो बस रुइ खाथियाव बेदराथ' मोदोमदो है नो सोलानाय आरो नोंखौ दाख्लै खानाय सिजानो थिननाया फैसा हरनाया बोरो खानाया माथो सायला दं ना दं दंलै बस बेदराथ' थिगैनो दं नंगौ खिनायनोसै आं गोथाव जादों ना बस गोथाव दे गासिबो गासिबो बेदरा मिसिला गासिबो आइल माथो खाम खलास मेसो नालायथ' फैगौआसोलै है बेदरा जोंथिंलै सिरि जा गासिबो जोंना बसआ दावरावबो बारा मोजां नालाय सिरि जा आया मा खालामदों बिसोरलाय बेलाय थांनि र' माथो बेदर हालदैगाबो लालायदों आंनि बायदिसो बेदरालाय माथो आंनिखौसो लाबोनाया बिसोरनोमोन नामाब्रा र' बिसोरखौनो देन होद र' साला बे बेदराथ' आंनिसोलै नोंसोरसो बेदर सिखावा है नङा मा खालामनो नोंसोरबा हले गलालै बेटाफोरनि मा जानला मोनला ओइ लाथ'लै माथो जाबाय थाखोब्रा ओइ
Babu, beri, beri, beri. Alah ini Bedor jalan sini salah ini yang suruh bodoh nang suruh. Oi, di sana kini kerabai. Oi, besok boleh dong. Ang pilih dong. Oi. boring lagi रे भाई नाचपि नेকি गान बाजाम र इनके लागायसै आं ओइ नाच Agaya adaya lazia agaya adaya lazia wo sona lazia wang sona lazia wang mau begitu kan nang mai sudah salah baru suka hus kan mau kemanjang kan ai आलाफोर आंनि बेदर सावखानाय खावरानोसै मोनबायना हाहा जानांसिगोन र' आला एफा गोथाव जानो नागिरबाय डिस्टार्ब खालामफैयो स्पेशेल अमा बेदर